जाखो नोंलाय नों लायजाम थारलाय नोंहा दे आयै लायजाम हाबाब सोर हरनाय बेबा फरायना नायथारसां आयै आंनि सनायसो आयै आंनि सनाय हाबाब नों आंनि अनजालु सिबिनां मोदाय नों कृष्ण आं राधा नोंखौ नुयिखायनो आंनि गोसोआ फाग्लि बायदि जानानै दङ आयै हाबाब नों दिनै महागाव पार्कआव 12 बाजियाव फै बेवहायनो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ फोरमायलायगोन नोंनि अनजालि सनाय एसेनोसै आयै मा मेजेम गोनां लायजाम बेलाय हाबाब गासैबो भिटामिनानो बाव हाबनानै दंजोबथारो आइ भिटामिन इउ भिटामिन डाब्लिउ भिटामिन वाइ भिटामिन आरो जेड भिटामिन हाबनानै दंथारो बेवहाय हाबाब ओइट हाबाब 12 बाजियाव बङाइगावनि पार्कआव लोगो हमनो लिंहरदों नै थांदोंसै फान्थाया लंपेन्ट गस्ला गानै जोमै फान्थिखौ लोगो हमहैनो